खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनै जोंनि एएस बिजावजालि चेनेलाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। बिदिब्ला थुदो नायलांबाय थादो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ। नै जोंहा फुजायाव थांनो देलायगासिनो। नायलांदो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ। सफैबाय जोंहा फुजायाव। नै ओजोंहाय खेला सोलिगासिनो। आब'आ दा खेला गेलेनो नागिरदों। आंबो गेलेदोंमोन, गेलेखांबाय आंहा गैया मोनासै। आब'आबो मोनासै, आनलाकि गोजा जोंहा सानैजो। लोगोफोर जों दायो नै सोरखि गाखोनो नागिरदों। देग्लायसो फार्स्ट टाइम माबायदि मोनो गाखोना नायनोसै। गाखोनोबो ओरैबायदि लुगैनानै दंखायो। नायनोसै गाखोनानै। नै दायो जों गाखोबाय। जों गिनानै भिडिअखौनो लानो हायाखै। बेखौबो जोंहानि आब'मोनासो लानानै होदोंना आरो लोगोफोर। बेसेबा ओरैबायदि गिथावनाखा। बेनो फार्स्ट बेनो लास्ट बायदि आरोना जोंनि गाखोनाया। आखाइ आथिं थर गैयि जाजोबो। ओरैबायदि गिथावनाखा, बेलेगफोरा माबायदि मोनो मिथिला आरोना। जोंहा आब'आ जोनोम गाखोलानो ओरैबायदि गिनानै थाबाय। रावबो दिखांनो हाखालानो बेखौ सोरखियाव। 이거 텐트 왜 이거 있지? 지금 강바에 예, 이제 강바에 아무 플라스틱 그거 가나시야? 뭐좀 그거 레긴 말좀 하나. 어버스타 그이자 이. 그치야? 매번 끝나야지 슬피 마반에 레글레글. 이제. 됐어 여기 청가. 한 번가 너희 후반이 그치? 자, 우리야 세이 뽑아. लोगोफोर बे भिडिअआ जोंनि गामि खाथिनि काति फुजानिमोन आरोना। थेंक इउ स' माच बयनिसिमबो जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।